Good morning everyone. Ang dongfैयो दा दुब्लियाव नै रावबो गैयै जायगायाव आरोना अखा हादोंमोन अखा हानायनि थाखाय साथा लाबोदोंमोन आरोना लोगोफोर थ' गाइस नोंथांमोनाथ' मिथिखादों आरोना दा सानदे ससियेल मिडियायाव सोरनि माने भाइरेल जागासिनो दङ बेखौ लानानै फंनैसो बुंनो सानदों आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय रजे नों बेसे गोजानाव दिनैसो मोनथिबाय आदा अनिलनोबो खोमोन गुसुंखौसो नांगौ जाबाय दिनैसो मिथिबाय आदा अनिलनोबो थाइगिर फिथाइ गोदोरखौसो नांगौ जाबाय बोरै जाखो आदा अनिल नोंथाङाबो बे बाराव माने गोजानावनि आलासि जाहैनांसिगोन बायदि मोनलायलांबाय आङो मा नोंथाङा एसेबां जाम्बा आरोना नोंथाङा दि सानाखैमोन नामा रायलायनाय समाव आंनि बे कल रेकर्डआ मालाबाफोर लिक आउट जानो हागौ बा भाइरेल जानो हागौ एसेबां माने असनमान एसेबां लाजिथावना एसेबां मुगैथाव आखु एसेबां मुगैथाव राव बोरै बाहायनो हाखो नोंसा न'खराव फिसाजो बा फिसाला दंना गैया अ माय गड आरो बिसि थाखानानै सासे उन्दै गथ'जों बेफोरबायदि रायलायनो बोरै साहस हाखो अ माय गड 100% नोंनि गोरोन्थि होननानै बुंनो हायो नोङो बे खेबाव माने निमाहा बियाबो निमाहा होथावजाया ओरैबायसा आरोना खोथाया थ' बांद्राय बुंनो थांला आङो बेखिनिखौनो बुंनो थाखाय एसेमान माने दिनैनि भिडिअखौ लानाय जाबाय थ' गासै रायजो राजाफोरनिसिम मोनसे रिकुवेस्ट आरोना जोङो बिथांमोनखौ अनसायो नायो बिथांमोननि भिडिअखौ जोङो दावगाहोनो हायो आरो जोङो खोख्लैनो हायो बेखायनो बर' हारिनि फिल्मखौ दा नाय होनबाबो गोरोन्थि जागोन मानो होनोब्ला आरो मा बुंबावनो आरोना बेफोरनि बागै आरो जाया नङा गोबां जाबाय आगोलावबो बेखौ नुनानैबो आरो जोंनिया खमायनो गारै बांसिनसो जाबाय थायोना जाथायफोरखौ नुनानै माने बांसिन खालामगासिनो दं आरो गोबां मिथिखायो गावबो एसेबां माने जाम्बा नङाना अनिलाबो माने बुजिखानाय राखानाय गोरों गोराखा एसेबां माने बयजोंबो सिनायजानाय फेमास मस्ट कमेडियान आरो बुंनो आरो राव गैला आरोना खुगायाव थ' रायजोफोर नोंथांमोननि सायावसै आरोना बिथांमोनखौ गाहायाव खोख्लैनांगौबाबो जोंनि खामानि आरो गोजौआव दैखायनांगौबाबो जोंनि खामानि आरोना मेनलि खोथाया जाहैबाय मा बिथांमोननि भिडिअखौ जोङो माने नायाब्लानो बिथांमोना जेबो मुलाम्फा गैया बेनो आरोना खोन्थाया थ' फ्रेन्ड्स मा बुंबावनो आरोना जोंनि आर्टिस्टफोरनि सायाव बा कमेडियानफोरनि सायाव माने सिनेमा लाइनावबो बेफोरबायदि एक्टिं खालामो आरो मोगथां मुलुगावबो बे माने एकदम फेमास जानो गोसो दङ आरोना मोगथां मुलुगावबो माने खालामनाङि खामानिफोरखौबो मावनाङि खामानिफोरखौबो मावनो नागिरथारो आरोना सिनेमायाव जेरै रल मोगथाङाव बेफोरबायदि एक्टिं खालामनो नागिरो आरोना थ' फ्रेन्ड्स बांद्राय बुंफ्लांबाय जानो हागौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै बे फिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंफैबाय आरोना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय मानो होनोब्ला जों आगोलनिफ्रायनो नुबोगासिनो दङ बिदिब्ला बेफोरबायदि दिन्थिबाय थायोब्ला जोंनि इयुन जोलै बा उन्दै उन्दै गथ'फोरखौ मा माने सोलोंनो सानदों आरो बिसोरो अ माय गड ओरैबायदि माने गाज्रि जाबाय आरोना बे मोनसे भिडिअ'आ बे मोनसे भाइरेला मा खालामनो दा बेखौ लानानै जोंना बिसानि दैदेनगिरि बिसानि सारमोना मा डिसिसन लायो बिजिरनानै मोजाङै नायब्लानो जाबाय मानो होनोब्ला बेफोरबायदि जाबाय थायोब्ला जोंनि बर' हारिनि फिल्म इन्डास्ट्रिया माने बरनाम जागोन आरो इयुनाव दावगालांनाया गोब्राब जागोन आरोना जाया नङा गोबां जाबोबाय आगोलनि बेलायावबो जों गोबां नुबोबाय नाम मुंख'नानै बुङोब्लाथ' आरो गाज्रियानो जागोन बेखायनो नाम मेनसन खालामला लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोना एसे बुजिदो आरो बिथांमोनखौ जौगाहोनाया सोर जौगाहोदों जोंसो जौगाहोदों बिथांमोननि भिडिअ एबा फिल्मफोरखौ नायाब्ला जों नायाब्ला सोर नायो पाब्लिकफ्रा नायाब्ला सोर नायगोन बिथांमोना बेफोरबायदि माने अपमान माने अपोजिट माने खामानिफोरखौ मावै देखायबाय थायोब्ला जोंनि बर' हारिनि फिल्म इन्डास्ट्रिया इयुनाव मा जागोन बेखौ बुंस' हाला जियानो जादोंला आरोना बे ससेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय गोरोन्थि जादोंब्ला गासैनियावबो निमाहा जोबनायाव गासैनिसिमबो लाभ इउ थेंक इउ स' माच थेंक इउ फर वाचिं बाय बाय